खुलुमबाय अल बड' सिनियर सिटिजेन आफाद उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटि आं जाबाय आफादगिरि आरो दा बिथां जाबाय मानगोनां नारायण रेसपेक्टेड बिथाङा नेहाथारि आरो लोगोसे जा मावथि लोगोफोर गासैबो खुलुमबाय। जों दिनै नैबे दा जाबाय थानाय जितु बिसायख'थि आसाम एसेम्ब्लिनि जितु इलेक्शन बे बारा दुंहाव माने बाय मोनसे बारा बारबाय थादों। गतिके दाखालि थांनाय 27 तारिख मार्चनि अल बड' सिनियर सिटिजेन फरामनि जितु मोनसे एजुकेटिभ बडि जालांबाय बेयाव जों मोनसे बिथांखि थांखि लानाय जादों जे दा जितु आसाम एसेम्ब्लि जितु जाबाय थादों बेयाव बयबो बैसोगोरा बड'लेण्डनि माहारि मानसिफोरा बैसोगोरा मानसिफोरा माने बे बिसायख'थियाव माने BPF खौ सापर्ट होनांगौ होननानै बेयाव थांखि लानाय जादों। बे हिसाबै जोंबो उदालगुरि सिनियर सिटिजेन बैसोगोरा माने जानानै जों मोनसे बिदि फोरमायहरनो नामायदों। उदालगुरियाव जों सानै बिसेस करि जा उदालगुरि समस्तियाव जा मानगोनां रिहन दैमारि सार बिथाङा बेयाव बिसायख'थियाव MLA महरै हिसाबै माने फैगोन 9 तारिखआव बिथाङा इलेक्शनाव खारनाय जागोन आरो मिथिनो मोनदों जा रिहन बिथांनि माबाखौ जों बुङाबा थानो हानाय नङा। थांनाय 20 बोसोराव बिथाङा जोबोद मोजां खामानि मावदों। माने बोराय बुरै गथ' गथाय जेसेबांखि थाया मानो बेयो बे उदालगुरि सहरनि मानसिखौ अननो रोंदोंमोन अनसायनो रोंदोंमोन। नाथाय गेजेराव माने 5 बोसोर गोमानानै आलाय आथानि जों जानायखौ नुनो मोनदोंमोन। बेनिखायनो बर्तमान जिहेतु BTC आव हाग्रामा महिलानि नेतृत्वआव मोनसे गोख्रों BTC गभर्नमेन्टआ जाबाय जेला बेनिखायनो जों बे बिसायख'थियाव जों दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्टआव 4 MLA महरै नुजाना फैदों। बेयाव दा सासेया जाहैबाय सरन बर' बिथाङा माजबाद समस्तिनि बेबो सासे गोख्रों मावथि। गतिके बिथांखौबो जों माने साक्सेसफुल खालामनांगोन। जा रिहन दैमारि बिथाङाथ' उदालगुरियाव थाखाबाय बिथांखौबो जों माने जोंनि मोदोम जिउ गोसो होनानै जों बिथांखौ जों मदद होनांगोन। आरो लोगोसे जा भेरगावआव महेश्वर बर' बिथाङा BPF माने केन्डिडेट हिसाबै बिथाङा नुजादों बिथांखौबो जों मदद होनांगोन। आरोबाव जोंहा नैबे टंलायाव BJP जिहेतु मोनसे एलायन्सआव दङ जेला बिथांखौबो जों दिकन डेका बिथांखौ जों मदद होनायनि गेजेरजों साक्सेसफुल खालामनो हानांगौ। बेनिखायनो आं बुंनो सानदों रायजो राजा नोंथांमोन दिनै जों सिनियर सिटिजेन फरामनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय नैबे दुंहाव थासारियाव नैबे बिसायख'थियाव जाहाथे जों गावजों गाव दांगाबाजि जायालाफानो एना एनि जायालाफानो बेजों बे नासयालाफानो मोनसे गणतान्त्रिक भाबे मोदोम जिउ होनानै मोजां सानै हनै जाहाथे जों नांगोलनि सावगारियाव जों होगोन। मानोना BTC आवबो जोंनि गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टआवबो जाहाथे जों बाहागो लानानै NDA जों थाफानानै जाहाथे गोख्रोङै जाहाथे MLA मन्त्रि जानानै जाहाथे फान्डफोरखौ जौगाथायफोरखौ डेभेलपमेन्ट खामानिफोरखौ जों लाबोनो हायो। जों गोसो गोथारै आं खावलायदों। उदालगुरिया गथै साराउन्डिं जों मिथिनो मोनदों बारहावाया सब फालेथिं सानजा सोनाब खोला बेबायदि जों मिथिनो मोनदों। माने बारा एखेबारे खालि BPF आरो BPF रिहन दैमारि आरो जाहा सरन बर' बेबायदिखौ नुनो मोनदों। बेनिखायनो जों गोजोननाय मोनदों। रायजो राजाखौ आं गुसु खोब सिंनिफ्राय आं खावलायदों आइ आफाफोर बोराय बुरैफोर गथ' गथायफोर नोंथांमोना जाहाथे बे फैबाय थानाय बिसायख'थियाव 9 तारिखआव नांगोल सावगारियाव भटखौ नोंथांमोननि बेसेन गोनां भटखौ होनानै देरहासार खालामगोन होननानै जों फोरमायनाय थाबाय। गोजोन्थों।